हाग्रा बिफाननि फिन मोनसे सिग्रोमनायाव सालान गैयै बालाजों बुंफबनाय गंसे डाम्पारखौ जब्द खालामदों। उदालगुरि जिल्लानि माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाना आरोबाव सिखावै लाबोनाय सालान गैयै बालाजों बुंफबनाय डाम्पारफोरखौ जब्द खालामो। उदालगुरि जिल्ला हाग्रा बिफाननि डिएफअनि आन्दो खौरांनि सुलुङाव बिथा खालामनानै मुस्ताफा आली आहमेदनि बिथोन बायदियै माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'नि हाग्रा मावफारियाफोरनि मोनसे हानजाया उदालगुरि जिल्लायाव सालान गैयै डाम्पारखौ नागिरना दिहुनदोंमोन। हाग्रा मावफारियाफोरनि अपारेशननि समाव उदालगुरि आरो सनितपुर जिल्लानि सीमा ओनसोलाव फासनै दैमानिफ्राय सालान गैयै बाला लांनाय समाव गंसे डाम्पार नम्बर EDML 10D 3766 गारिखौ जब्द खालामनो हादोंमोन। उनाव हाग्रा मावफारियाफोरनि मोनसे हानजाया जब्द खालामनाय डाम्पाराव 16 सेन्टिमिटार बालाजों लोगोसे डाम्पारखौ माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाननि मावख'आव लाबोदोंमोन। मोनसे जरखा सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला उदालगुरि जिल्लायाव जौसिन बिजिरसालिनि बिथोनाव खनिफोरखौ बन्द खालामनाय जादों। बिट अफिसार मिन्टु बर'आ बुङोदि बालाजों बुंफबनाय डाम्पारखौ आथिखालाव माजबाद ओनसोलारि हाग्रानि मावख'आव दोननाय जादों होननानै मिथिहोदों। माजबादनिफ्राय जतिननाथनि रिपर्ट NBT लाइभ। हाग्रा बिफाननि फिन मोनसे सिग्रोमनायाव सालान गैयै बालाजों बुंफबनाय गंसे डाम्पारखौ जब्द खालामदों। उदालगुरि जिल्लानि माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाना आरोबाव सिखावै लाबोनाय सालान गैयै बालाजों बुंफबनाय डाम्पारफोरखौ जब्द खालामो। उदालगुरि जिल्ला हाग्रा बिफाननि डिएफअनि आन्दो खौरांनि सुलुङाव बिथा खालामनानै मुस्ताफा आली आहमेदनि बिथोन बायदियै माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'नि हाग्रा मावफारियाफोरनि मोनसे हानजाया उदालगुरि जिल्लायाव सालान गैयै डाम्पारखौ नागिरना दिहुनदोंमोन। हाग्रा मावफारियाफोरनि अपारेशननि समाव उदालगुरि आरो सनितपुर जिल्लानि सीमा ओनसोलाव फासनै दैमानिफ्राय सालान गैयै बाला लांनाय समाव गंसे डाम्पार नम्बर EDML 10D 3766 गारिखौ जब्द खालामनो हादोंमोन। उनाव हाग्रा मावफारियाफोरनि मोनसे हानजाया जब्द खालामनाय डाम्पाराव 16 सेन्टिमिटार बालाजों लोगोसे डाम्पारखौ माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाननि मावख'आव लाबोदोंमोन। मोनसे जरखा सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला उदालगुरि जिल्लायाव जौसिन बिजिरसालिनि बिथोनाव खनिफोरखौ बन्द खालामनाय जादों। बिट अफिसार मिन्टु बर'आ बुङोदि बालाजों बुंफबनाय डाम्पारखौ आथिखालाव माजबाद ओनसोलारि हाग्रानि मावख'आव दोननाय जादों होननानै मिथिहोदों। माजबादनिफ्राय जतिननाथनि रिपर्ट NBT लाइभ।